Tasaloksa production channel na subscribe कर दी ते बेल आइकॉन क्लिक करी कल वीडियो आवे खाना नोटिफिकेशन माना बागै एबिसि लामगोन खिने एबिसि ला अरे पा क्लास अफ बुना छंग नाचो खाइबे बोले हे खाना पाटे दिने और कदल हागन गनै नरगै मले तनो सुक्का बा करमति नों नाचो थाङाब्लासो आगिनि सिपाना वाव नाचो मानि करमति ओ बुंखिदन तिनता सासो तबा जाखासा आसे तुल थरंसे बाहार सिवा नुले तिनि गरम सुने बा खम्बा नाचो थाङालासो नों आना बबे किसा लानजा खाइरि माना परा साक्सि बिरिनि हायं दंगो दल नाम्बार दिबिनि नों बि नामा ना नों कान मोल थाइसे पाइ मारना नो बगता वनदे नाना बि नामा सिरिबा नों बबे आनो थिर दे नो कोजं वेल ना दुटा कान मोल दुटर ना कवर